Hello guys, आंनि बि बड'आर चेनेलनि फेमिलिफोर नोंथांमोना माबोरै दं? आंबो मोजाङै दं नोंसोरनि अननायाव। आं दिनै नोंसोरनो भिडिअ मोनसे देखायगोन आरोना। भिडिअया बिराद गोबाव जाबायमोन, सप्तासेसो जाबाय। आं दिनै फालौ गायगोन आरो फालौ गायनायखौ नोंसोरनो दिन्थिगोन आरो दिनैना। ओमफ्राय फालौखौ माबोरै गायो, मा हासार होनानै माबायदि गायो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामना हो। आरो भिडिअखौ नोंथांमोना नायो, साबस्क्राइब खालामा, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, माने सबबो सापर्ट खालामनांगोन आरोना। थारमाने आंनि भिडिअ चेनेला फिसायानो, बिदिनो लासै लासै नोंथांमोना अनना होनानै गोदोर खालामलांबासो गोदोर जागोन आरो मोजां भिडिअ लाना फैनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामना। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो ना। भिडिअखौ जागायनोसै। माइ गायजोब्बाय गासैबो। फालौ फुलि फुनाय दे। फालौ फुलियाव जि गोजौ गोजौ जाबाय नै। ओमफ्राय बिदि आथिंजों आस बोना लाबाय आरोना। आथिंजों आस बोयै बोयै लाबाय। जि आथिं साखायो, हायाबो लद्रा लद्रिना, आसुगुरा जि सायो आथिंजों आस बोनाय जायोना। देनजार साखायो आथिङा, फेन्दाफोरा आथिंफोरा रेवज्रुबायो आरो बोनानो बोनानो। हारसिंसो बोनाय जादों नालाय, रावबो गैया लोगो। ओमफ्राय माने गुवारखौ आथिंजों सानदों आरोना आङो। आगान मोनब्रै होदो आरोना। आगान मोनब्रै होनानै बोदो आरोना। ओमफ्राय नोरै गुसेबखौ मोनथाम होदो, गुवारखौ मोनब्रै होदो। सान्दुंआ जि दुंदोंना, जा गरमखा।
मिकायगासिनो आरोना नै सानै आंबो मिकायदोंमोन भिडिअ खालामबाय आं दसे हासार होदो होनानै नैबे थास' बिगासे जोङो दामान मोजां जाखादो थास' आरो नैबे मुथु दामान लाजिखायो नारखो बुदां होना गाबज्रियो जोंनिखै दामान मोदोमखादो आसुरितसो नैबे फालु फुलि लाना फैबाय हासार होना मिकायगासिनो आरोना गायबाय दासो जात्रा गायगासिनो आरोना अखा बोथोराव गायनो मोनाखै ओमफ्राय फालु फुलिया तामान गोजौ जाबाय आरोना साननैसो अखा हादोंमोनना थिगसे बेयाव गायनो मोनदिया ओमफ्राय फालु फुलिया जौगोलांबाय आरोना तामान गोजौ जाखादो जा सान्दुंना जा गरम जाखादो ओमफ्राय गायखांसिगोन आरोना बारा गैला आरो दब्लायसे दंबावो नाखौ बुदोंना तामान लाजिखायो क्लास 9 मोनबाय खोमा दा तामान लाजिखायो इउ जालायदिनो देन्जार मोदोमखादो आरोना आसुरितसो मानसियालाय बारा बैसो जायाखै तामान मोदोमखागासो जोंदोनो समान नुफ्रामनाय जादों फागिन जायो आरो आं इखो नारखो बुदां बिफादो एखे नुखायो बिफाया बिदिनो मोदोम गिदिरथार पेटाटलानो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरोना नों भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामदो साबसक्राइब खालामदो